दखानाव खोथाहैनानै जायो दखानावनो। औ मा बिदि खालामनांगौ दे। दा मोननायखायसो मोनबाय, दा गैले ना इयो बेस्रा। होद बे फोस्रिबायलाबो जालै इयो। है बेस्रा अनहा खाङा देखानाय देखानाय एफा गोथौ नै बेहाय बेवखि बिदि खालामजायो। 24 फुट 30 फुट गाहाम गोथौ माइनिं खुरनायनि। आधा घन्टा आरोबा बोरैबा बोरैबा सिद्दा फैफिननानैहाय माबाबाय गाफिननो मोनबाय फैबाय। खारलांब्रबना खोथाहैना जायो मानसि इदि इदि जाबाय होननानैहाय। जिसिबि ट्रेक्टर बायदिसिना दङबोनो मेरला। बेस्रा गोरलैया देरबायमोन। खुगा बायदिसिना सुना होदो, खुगा बायदिसिना सुजोबदो, सुजोबदो खुगा बायदिसिना।